बेहाय दिनै आमलाइगुरि बा सा बेरेंसिगुरि गामिया बाथौ सिबियारिजों ओमफ्राय बेखायनो जोङो दिनै गारजा फोरबोजों लोब्बा लाखिनानै दिनै नैबेहाय जोंहा मा होनो गेट बानायनांगौ। बे गेटखौ जोङो दिनै लुफुंजोबनो हाबाय। लुफुंजोबनायनि गेजेरजों जों दिनै बेहाय बेखेवदों। बे गेटखौ बेखेवनाय हाबाफारिखौ लादों। मानो होननानै बुङोब्ला जोङो आजौ आजै जुगनिफ्रायनो जोङो बाथौ धोरोमखौ सिबिबोनायजों लोगोसे जोङो बे गामिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा जाहाथे मोजाङै मोजां बोसोरै न'खरखौ मोजाङै खांलांनो थाखाय जोङो सांसारिक फुजा हिसाबै जोङो नैबे गारजा फोरबोखौ जेब्लाबो खुंबोबाय थायो। आरो बेजों लोगोसे जोङो बैसाग दान सफैब्ला जोङो बे रायजो राजा आइ आफाफोरा दैमा दैसायाव सि जोम सुनाय खालाय दैफोन सुनाय बेफोरखौ फोथारनो थाखाय जोङो हामबाय फुजाखौ होफानाय जायो। दा गिबियावनो जोङो दिनै गारजा फोरबोखौ फालिदों। देग्लाय बांलानि 1431 मायथाइनि 10 मागो अक्ट'खालि जोङो नैबे माबाखौ गारजा फोरबोखौ फालिनाय हाबाफारिखौ लादों। बेजों लोगोसे जोङो गेटखौ बेखेवदों। दा बेखेवगिरि बिथां जोंनि मानगोनां बे गामिनिनो गाहाय हेडमेन मानागेदेर सन्थला नार्जारिखौनो बेखेवहोनाय जादों। आरो बेजों लोगोसे दिनै जोङो गारजा फोरबोजों लोगोसे जोंहा दिनै खेराइ फोरबो दङ। जों बे खेराइ फोरबोखौ बोसोरथामनि फरे होबाय थानाय जायो। जोङो आजिलै जोङो बे खेराइ फोरबोखौ 20 बोसोरसो जाबाय। 20-25 बोसोरसो जाबाय। जों बेखौ थारिखखौ बावबाय। जिखुनु जोङो बे खेराइ फोरबोखौ जोङो मानो होनाय जायो? खेराइ फोरबोआ जाहैबाय बाथौ धोरोमनि मोनसे एंगारनो हायै बाहागो। बे खेराइ फोरबोखौ जोङो जाहाथे संसारनि देब देबि इसोरफोरा जोंखौ मोजां जिउ खांलांनो हानाय बायदि जोङो बिथांमोनखौ जानागुरु बा दौसिनिगिरि लानायनि गेजेरजों जोङो बिसोरखौ सिबियो फुजियो। जाहाथे जोंनि न'खर संसार जानाया मोजाङै मोजां जालाङो। बेनि थाखाय जोङो देब देबिफोरखौ हांख्रायगिरिफोरनि हांख्रायनायजों जोङो सिबिलांनाय जायो आरो।